गामिनि गामिगोराफोरजों रायजो राजा आरो गामिगोराया सोरखारजों मोजां सोमोन्दो लाखिनो थाखाय दिनै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'नि बिथोन होनायाव दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गामिगोराफोरनो थेलिफारा केबिकेनि जुथुम्मा नब्लाङाव गंफा गंफायै मबाइल राननानै होयो। मुस्रि समनाथ नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे हाबाफारिनि सोमोन्दै मोजाङै बेखेवनानै होयो। जे जोंनि जे गामि गोरायुं बा गावबुरा बिथांमोना गोबाव बोसोरनिफ्रायनो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना गामिखौ बेंबोबाय थादों आरो जोङो नुदों गोबां दानि बे डिजिटल जुगावबो गावबुरा बिथांमोनाव दासिमबो बेबादि मोनसे कमिउनिकेशन बा जगाजगनि थाखाय बिथांमोनाव मबाइल गंसे गैया, जायनि थाखाय जोङो समनि गेजेराव बिथांमोनखौ नांगौ जायोबाबो बा जोंनि रायजो राजा बिथांमोननो नांगौ जायोबाबो जोङो बिथांमोनखौ जगाजग खालामनो हाया। जायनि थाखाय दिनै बे अबस्थाखौ बुजिनानै जोंनि बिटिसिनि मानगोनांसि प्रमद बर' सारा दिनै बे केबिकेनि कनफारेन्स हलाव बे 109 जन गावबुरा बिथांमोननो बे मबाइल डिस्ट्रिबिउशन बा राननानै होनाय प्रग्रामखौ बेवहाय लानाय जादों। 28 नं गसाइगाव